तामुलपुर जिल्ला UPPL नि गासैबो मावथिफोरखौ लानानै जों दिनै तामुलपुराव मोनसे हाबाफारि लादों। फैगौ तामुलपुरनि जि मोनसे बाइ इलेक्सन जानो थांगासिनो दं, बेनि सायाव जोङो सावरायदों। साफ्रोमबो जोंनि UPPL दैदेनगिरिफोरखौ लानानै जोङो साखा-फारा जानायनि सायाव सावरायदों आरो खोब मोजाङैनो जालांबाय। डिसिप्लिन भाबैनो खामानि मावलांनो थाखाय जों बयबो समायखिरा लादों। तामुलपुराव देरहासार खालामनो थाखाय जों बयबो दिनै समायखिराखौ लादों। फैबाय थानाय समावहाय UPPL हान्जाया गोख्रोङै बे खामानिखौ मावनानै जों देरहासार जागोन। उफ्रा बिसायख'थि फैगासिनो। उफ्रा बिसायख'थिनि थाखायनो जोङो देरहासार जानांगौनि सार्थआव दिनै जों गोख्रोङै सावरायदों। जोंनि जिल्लानि दैदेनगिरि, ब्लकनि दैदेनगिरि, प्राइमारिनि दैदेनगिरि, वमेन उइं, इयुथ उइं, सेलफोर दङ, गासैबो जायफोर अंगफोर दङ जोंनि हान्जानि, बिसोरखौ लाफानानै जों सावरायदों आरो प्राइमारि लेभेलावहाय, बुथ लेभेलावहाय थांनानै खामानि मावनायनि जोङो दिनैहाय गोख्रोङै सावरायबाय आरो साननैसोनि गेजेरावनो जोङो तामुलपुर समस्तिनि थाखाय मोनसे स्टेरिं कमिटि जानो थांगासिनो दङ आरो गोख्रोङै खामानि मावनानै देरहासार जानो जों थांगासिनो दङ। सार, बे जिफोर पेकेज 1500 कौटिनि होन्दों, बे प्रजेक्ट वाइज पेकेज। दिनैहाय ब्रिज बानायनायनि खोथा बुंदों, इउनिभारसिटि बानायनायनि खोथा बुंदों, IIT बानायनायनि खोथा बुंदों, जायफोर CI माने टेकनिकेल इनस्टिटिउसन बानायनायनि खोथा बुंदों, बे गासै जेफोरखौ एनेक्साराव होनाय जादों, बेफोरखौ मावफुंनायनि थाखायनो बे 1500 कौटि। बेफोरखौ DPR बानायगासिनो दङ, हा सेलेकसन खालामगासिनो दङ, बेनि प्रक्रिया सोलिगासिनो दङ। गतिके बेफोर बिराद गिदिर गिदिर मोनसे स्किम गोजा, बेफोरो हरखाबै जाया। सेन्ट्रेल कमिटिनि डिपार्टमेन्टेलि क्लियारेन्सनि प्रयजन दङ। जोंबो जोंनाव हा बिदों, दिनैहाय हाखौबो जों होजोबनो हायाखै। बेफोर प्रक्रिया दिनैसिम सोलिगासिनो दं आरो आं सानो बे जिखिनि BTR एकर्डनि गेजेरजों जिखिनि पेकेज मोनदों, बेखौ जों गासैबो मोनफुंजोबगोन आरो बेनि जिखिनि प्रिलिमिनारि जि मोनसे खामानि मावनांगौ, बे फ्राय जोब्बायानो, मोनसे प्रसेसनि गेजेराव बे सोलिगासिनो दं। सदबांसा होदोंमोन, नाथाय बेफोरखौ मावफुंनायखौ दासिम नुवाखै। जेरै वुमेन्स उइंसनो, वुमेन्स बा सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000, लोगोसे न' गैजायैनो, ID number गैयिनो न' होनाय, बेफोरखौ मावफुंनाय नुनो मोनाखै बे बिथिङाव। दासिम UPPL सरकारा प्रमद बर'नि दैदेननायावहाय डिसेम्बरनिफ्राय सेप्तेम्बरसिम जुदि हिसाब खालामोब्ला दा 8 मासाव बारलांबाय। 8 मासनि गेजेरावहाय जोंनि सरकारा खोब बेसे नोजोर गोनाङै खामानि मावनो हादों होनोब्ला मास मोननैल' जादों। आराम्भनिफ्राय कर'ना लोगो मोनबाय, इलेकसन जालांबाय आरो मोनसे स्थिर भाबैनो खामानि मावनो मोननाया मास मोननैसोल' जादों। बेनि गेजेरावबो जथेस्थ' मोगा मोगि जेंनाजों जानांदोंब्लाबो जोङो जोंनि सरकारा गासैबो जोंनि जि बिसायख'थि समावहाय जोङो जि मोनसे रायजो राजाफोरनि प्रतिसुति होदों, बेखौ मावफुंनांगौनि थाखाय प्लेनिंआ जोंना सोलिगासिनो दं। सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि थाखाय जोङो 75,000 होनायनि जि फोसावनायनि बाथ्रा, बे प्रक्रिया आराम्भ जाबाय आरो सोलिबाय थादों बियो आरो समाव बियो रायजो राजाफ्रा मोननांगोन। थगायनायनि बाथ्रा गैया। जों खोथा होदों, जों बेखौ मावफुङो। रायजो राजाफोरनो हा होनायनि खोथा जों बुंदोंमोन, हाखौ जों अलरेडि जोंनिफ्राय होबाय। जोंनि जि खोथा, बेखौ जों वान बाय वान लाखिबाय थागोन, जों लाखिलांगोन आरो रायजो राजाफ्रा जोंनि सरकारनि गेजेरजों मोजां सासन दिनै मोननो थांगासिनो दं आरो मोनलांबाय थागोन। जायखि बिजाथि जाया, बे जोंनि दोलोनियानो जाखागोन। थांनाय बाराव जाय बिजाथिखौ जों होदोंमोन, लेवराम बर', बेबो जोंनि दोलोनि मेम्बारशिप लायाबा बिजाथि जाखाया। बेबो जोंनि मेम्बारशिप जानानै बिजाथि जादों। एबारबो जाय बेक्तिया जोंनि दोलोनि बिजाथि जागोन, बेबो जोंनि दोलोनियानो जागोन। गतिके तामुलपुर ओनसोलनि रायजो राजाया मोजां मोननाय, तामुलपुर ओनसोलनि रायजो राजाफोरखौ फोरनि थाखाय खामानि मावनो हाग्रा बेक्तिखौ जोङो सानो एबार सासे मोजां बेक्तिखौनो जों बासिगोन। आरो जोंनि जि बिजाथि बासिनायनि जि हाबाफारि, बेयो दा जागायहांबाय। पार्टिनि नेमखान्थि बायदियै, जोंनि हान्जानि नेमखान्थि बायदियै जोङो बिजाथि सायख'नायखौ जों खालामगोन आरो समायाव रायजो राजाफ्रा बिनि बागै मिथिगोन। बिसायख'थिया माला जागोन सार? बिसायख'थिया जोंनि आन्दाजाव बिसायख'थिया माला जागोन, बे सोंनायनि फिननाया थोंजोङै जों होनो हानाय नङा। बेखौ भारतनि इलेकसन कमिसनासो होगोन बेखौ। खिन्थु जों आसा थिदों अक्ट'बरनि गेजेराव जानायखौ। ओंखायनो जों जोंनि बिजाथिखौ देरहासार खालामनो थाखाय बे बिसायख'थिया। साखाफाराखौ दिनैहाय जोङो खालामगासिनो। सार एबार बिसायख'थिनि स्लगाना UPPL दोलोनि मा जागोन सार? UPPL दोलोनि बिसायख'थिनि स्लगाना मुलथे जौगानाय, रायजो राजाफोरनि जौगानाय, रायजो राजाफोरनि निरापत्ता आरो मोनफ्रा माने बयबो जाथि जनगस्थिखौ समानै नोजोर होनानै जौगाखांनाय लाबोनाय आरो ओनसोलाव सान्थि गायसननाय, दा सान्थि फैबाय बेखौ गोजोन लाखिलांनाय आरो आसामाव नर्थ इस्टआव BTR ओनसोलखौ मोनसे समायना ओनसोल हिसाबै दैखांनाया जोंनि UPPL हान्जानि।